SB Gold Production बेनारनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ ओंखारनानै फैदों। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। नैबे भिडिअखौ सोरबाफोर नायखाबाय जानो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायखाबायब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालामनानै गालांदो। लोगोफोर, नोंथांमोना नैबे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों गोसो गलिबाय। बेयो मोनसे बड' शर्ट मुभि। दासिमहालागै नैबे गोदान बड' शर्ट मुभिखौ फुलै नायाखै। अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ जोबजासिम नायलाङा। नोंथांमोना गोदान गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होयो नोंथांमोना मिथिया। बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होयो। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों दैमा, लक्ष्मी, बिहिम्बर, प्रबिन। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। दासिमबो नायाखै, अब्ला नायनानै लादो। नैबे भिडिअनि केमेरा, एडिटिं, डिरेक्सनानो जादों सुबुंसार बसुमतारी। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नोंथांमोना फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों SB Gold Production। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। आरो दासिमहालागै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिप्शनाव थांनानैबो नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव दासिमहालागै जइन जायाखै अब्ला नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानानै ला। लोगोफोर, नैबे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो आरो आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो।